दा फाइनाली BTC फरेस्टनि फिजिकल टेस्टनि रिजाल्टआ होबाय नोंथांमोना बयबो CSB आव फैनानै चेक खालामदो दा बेकग्राउन्ड साउन्डआ एसे प्रब्लेम जानो हागौ मानोना आं माने न'आव गैया दा आं एक्चुअलि हस्पिटालावसो दङ दा जियानो जा आपडेट फैनायलाय आं एसे लेट जाबाय अब्लाबो नोंथांमोना बयबो गाव गावनि रल नाम्बार्सखौ नायदो दा बेखौ नायनोबा जों मा खालामनांगोन होनोब्ला स' नोंथांमोनानै माखासे नटिस मोनदों बेनो जाबाय नोंथांमोनानै फरेस्टारनि बे जाहैबाय बेनिफ्राय फरेस्ट गार्डआ जाहैबाय नोंथांमोना नैबाव मोनगोन आरो अके बे रिड मराव लांनानै डाउनलड खालामबानो जोङो मोननो हागोन दा एग्जाम्पल जोङो फरेस्टाराव जों नायोब्ला जोंनि बेवहाय रिड मराव लांदो देन बेनिफ्राय फैनाय लोगो लोगो नोंथांमोनानै डाउनलड खालामना लानो हागोन बेनो जाबाय फरेस्टाराव बेनिफ्राय फरेस्ट गार्डआ बेयाव क्लिक खालामबा दा एग्जाम्पल जोङो फरेस्टार ग्रेड 1आव बेसेबां स्टुडेन्टसा पास खालामदों होनोबा जोंनि बेयाव डाउनलड खालामदो आरो डाउनलड खालामनाय लोगो लोगो PDF खौ बयबो डाउनलड खालाम बेनिफ्राय टटेल स्टुडेन्टसा पास खालामदों 8110 जन दङ जेराव पस्टआ अनलि 147 बेखौ रानोबा नोंथांमोना बेसेबां फाइट खालामनांगोन रिटेन एग्जामाव बेखौ नायदो एन्ड बेवहाय गोबांथार रल नाम्बार्स दङ बेखौ नोंथांमोना चेक खालाम एकदम लारि लारि नाय नङाबा आन्दायनो हागौ नङाबा नोंथांमोना गैया सानगोन गासैनाबो दङ जायफ्रा क्वालिफाइड जादों फिजिकेल टेस्टआवनो ओमफ्राय बे एग्जाम डेटआ माब्ला होनोबा जों लास्टआव फैनांगोन अके स' लास्टआव फैनानै माने दायो बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलादा खोनागोन मानोना आङो रुमाव गैया अके अब्लाबो जोङो बाव नायगोन बेनो जाबाय नै दा एग्जाम डेट होनोबा एग्जाम डेटखौ होनदों माने उनावहाय माने नटिस होगोन होनना बुंदों अके नटिफाइ खालामगोन आरो दा जियानो जा लास्ट सप्ता आगस्टआव हयथ' नङाबा सेकेन्ड सप्ता सेप्तेम्बराव जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय अक्ट'बरावहाय साख्रि मोननाय चान्सआ दङ आरो देन जों बेक थांनानै जुदि फरेस्ट जों नायनोब्ला हमना ला जोङो बेक थांबाय बेक थांनानै जोङो हमना ला फरेस्ट गार्डखौ जों नायोबा अके स' फरेस्ट गार्ड नायोबा बेयाव खनसे क्लिक खालामनांगौ दा जों बेवहाय खनसे क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो थ' बावबो नोंथांमोना फरेस्ट गार्डनिखौ नायनो हागोन अके दा नै टटेल क्वालिफाइड जानाया बेवहाय दङ 17,000नि बारा दङ अके स' 17,110 पस्टआव टटेल पास खालामदों 17,000नि बारा दङ दा बेनाबो रल नाम्बारा गोबां दङ दा बिनि एग्जाम डेटखौ नायोबा स' एग्जाम डेटखौ नायोबा बेना माने एग्जाम डेटआ उनावहाय नटिस खालामगोन आरो अके दा मोनसे खोथा एग्जामा सेम डेटआवनो जागोन अके सेम डेटआव बेनिफ्राय मर्निं आरो बेनिफ्राय आफ्टारनुन बे जागोन बेखौ खबर मोन्दों गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला दा रिजाल्टआ एक्सुवेलि स्पिड फैबाय गाबोनसो फैनो गोनांमोन एडभान्स फैबाय आं बुंखादोंमोन समबार नङाबा मंगलबाराव रिजाल्टआ मोनगोन होननानै दा एग्जाम डेट फैयोबा नोंथांमोना आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोनगोन दा बेबायदि नायदो नोंथांमोननि रिजाल्टखौ जाहाथे बयबो नोंथांमोना गाव गावनि रल नाम्बारखौ नायनो हायो आरो PDFखौ नांगौब्ला डिसक्रिपसनाव आं होनो हागोन जाहाथे नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनानै लानो हायो स' भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रिजाल्टखौ नायनो हायो